हेलो लोगोफोर खुलुमबाय दिनैनि बे गोदान भिडिअ नोंथांमोनखौ फिन खनसे बराय हरनाय जाहैबाय। लोगोफोर दिनैनि बे भिडिअआव आङो फंबाय गेरेमसा बसुमतारी थैनायनि सायावसो सावरायनो सानदों। जुदि भिडिअखौ नायनानै मोजां मोनोब्ला भिडिअखौ शेयार खालामनानै होबानो जाबाय। आं दिनै बेहाय एसे गुवारै आं नोंसोरजों सावरायनो सानगोन। आजिखालि जोंनि गथ' गथायफोरा गोबां माने रंजानायखौ लुबैयो, पार्टि फुर्टि माने गावबा गावनि लोगोआरि हिसाबै रंजानायखौ बांसिन लुबैयो आरो। ओमफ्राय बेयावनो माखासे बिमा बिफाफोर बा न'खरनि मानसिफोरा मोनथियालासे बबेबा खना खनला जायगायाव थांनानै पार्टि जानाय माबा जानाय बेफोरबायदिया गोबां जायो आरो। दा दिनै बे भिडिअनि गेजेरजों आं नोंथांमोनखौ फोरमायहरनो सानदों कि दानि जुगाव माने 99% मानसिफोरानो फ्रस्ट्रेट माने टेनसनाव थायो। माबा मोनसे जाथायनि थाखाय बा फैसा थाखा गैयिनि थाखाय, न'खरनि दावराव दावसिनि थाखाय, न'खराव बिनाय मानि जे बुस्थुखौ मोनाब्ला माने माइन्डआव मोनसे बिदिनो सोलिबाय थायो आरो। माने रागा जोंनाय माबानाय आरो मोजां मोनलायनायनि फारसेबो गोबां आजिखालि माने जोंनि इयुथ गथ'फोरनाव सोलिबाय थायो। दा बेनि थाखायनो माखासे समाव रागा जोंलायफ्लाङोब्ला बा एसे एनै दाय जालायलायोब्ला मानसिफ्रा साडेनलि एग्रेसिभआव फैनानै बुथारफ्लाङोबो ना। दा बेफोरबायदि जाथायखौ जानायनि सिगां माने जोङो बबेबा मोनसे जायगायाव थाङोब्ला माने जोंनि बिमा बिफा बा न'नि बिदा फंबाय बिनानाव जायखिजाया मानसिनो मोनसे इनफरमेसन हरनानै दोननांगौ बा मेसेज लिरनानै दोनहरनांगौ आरो वाट्सएपफ्राव बबायावबा कि आङो उमुक मानसिजों ओरैयाव थांगासिनो दं होननानै। जेब्ला जोङो न'निफ्राय गोजान गोजान जायगायाव थायो नालाय, गोजान गोजान जायगायाव थाङोब्ला जे जायगायाव जोङो गारिखौ गाखोयो बा सोरजोंबा थाङोब्ला सिरियै फट' खेबखोमानानै जों मबाइलाव लायो। बेनिफ्राय जाय मानसिया जोंनि करिब बेफोर मानसिनोबो जों भिडिअखौ सेन्ड खालामो, जाहाथे बायसान्स जिउआव बहायबाफोर जार्नि खालामनायाव ट्रेभेल खालामनायाव बेफोरबायदि जाथायफ्रा जायोब्ला बै दायनिगिरिखौ हमनो हायो आरो। जोंथ' गोजान गोजान जायगायाव गोबां बेरायो, एखमबा समाव हराव सहैयो, अबावबा सिनाय मोनै मानसिफोरजों लोगो मोनलायलायो। जोंथ' लामाफोरखौ आननन जायो नालाय, बेखायनो जोंनि सिकिउरिटिनि थाखाय जाहाथे बेफोरबायदि खैफोद जायोब्ला बै मानसिफोरखौ हमनो हायो, बिनि थाखायनो जोंबो बिदि खालामो। दा साफ्रोमबो मानसिखौ जोंनि जायगायावबो जों फोथायजाला। दिनै समाजाव जों पलिटिकेल पार्टिखौ लानानैबाबो होन, जाथि संगठनखौ लानानैबाबो होन, माने गोबां जाथि जोंनाव स्प्रेड जानानै दङ। खयजन माने खयथा जाथि दं जोंनि जायगायाव जेबो हमनो हाया। सोरबायदि मानसिया सोरखौ माबायदि खालामगोन जेबो माबानो हाया आरो। दिनै पलिटिकेल प्रब्लेमनि थाखायबो जोंनि जायगायाव गोबां माखासे जाथिफ्रा आलदा माने ग्रुप बानायनानै थायो। जाय जेंनाफोरखौ सुफुंनो थाखाय जोंनि दा पार्टिनि गेजेरावबो हथारै सिदायै थोंजोङै माने बेफोरबायदि माबाखौ क्लियार खालामजोबनो हाया, मानोना गोबां जेंना दं, गोबां जाथिखौ लानानै सोलिनांगौ जायो नालाय। ओंखायनो दा दिनै आं बुंनो सानो गोदान बोसोराव बयबो रंजानाय जानाय लोंनायनि दिनमोन। बे समाव दा हरखाबै बेबायदि जानानै थांबाय। जाय बिमा बिफा बेफोरनावसो मोनथिसिगोन दुखु दाहाया बेसेबां थागोन। दिनै जोंबो सासे बिफा हिसाबै गथ' फिसाखौ उन्दैनिफ्राय लानानै देरजासे खांबोनायाव, फिबोनायाव, फोरोंबोनायाव बेसेबां खस्थ' जायो बेफोरखौ जोंबो मोनथिनो हाबाय। ओंखायनो बुंनो सानो कि जायफोरा एसे देरनानै बुजिबाय, कलेज स्कुल बा बुजिनो हाबाय, 8, 9, 10 फ्राव फरायबाय, बिमा बिफाया जेबायदि गाइड खालामो, फैसा थाखा गैयाब्लाबो नोंसिनि अख्रा बिनायफ्राव नांनाय मानि गारि घरा फैसा थाखा जेसेबांनाखि हाजासे हरनो हायो बेसोरखौ नाजानानै हरो। दा बेफोर फैसाफोरखौ लानानै पार्टि सार्टि जानायाव बा माखासे गाज्रि मानसिनि संगठनजों थांफानानै दावराव दावसि जानानै बेबायदि जाहैलायोब्ला माने ओरैबायदि दुखुनांथाव आरो बिनि बिमा बिफानि लाइफआव जेबो गैया आरो। दा एक्जेक्टलि जाथाया मा जामारदों दा पुलिसफ्रासो बेफोरखौ इनकुवारि खालामनानै इनभेस्टिगेसन खालामनानै हमनो हागोन। दा जायखिजाया जोंनि थाखाय समाजाव एवारनेस थानाया बिराद मोजां आरो सांग्रांथि जानांगोन। बेनि थाखाय माने सोरनि थाखाय दुश्मन जानानै दं जेबो बुंनो हाया दानि जुगाव। ओंखायनो जेरावखि थाङा गावनि बिमा बिफा, बिदा फंबाय जेखियानो जाया मानो जों गावनि बिमा बिफाजों एकदम मोनसे न'खर मोनसेनि इउनिटि जानानै जेखि खामानि मावनो आखायाव लायाखै माने जों खोन्थालायनांगौ आरो। अब्लासो जोङो नोंनाव दुखु दाहाया मा दं, नों बहाय थांनो नागिरदों, बबे जायगायाव मा खालामहैदों, बेफोरबायदि
जाथायफोर जायोब्ला जाहाथे जों गुरैयैनो मोनथिनो हायो बेफोरबायदि जानांगौ आरो जोंनि न'खरा। मोनसे न'खरा जोंनि फेमिलिया लोगो बायदि जानांगौ। जेरै नों सासे गावनि मोजां लोगोखौ जेरै गासिबो खोथाफोरखौ शेयार खालामजोबनो हायो, सेम न'खरनि गासिबो मानसिफोरनि थाखाय जों बेबायदिनो खालामना लानांगौ। दा गोदान बोसोरा फैगौ आरो गोजामाथ' दिनै थांगासिनो। दा नैबे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोनखौ बयखौबो एडभान्स विश इउ हेपि निउ इयार 2024 आरो बेजों लोगोसे बयबो न'खरनि मानसिफोरखौ आं गाहाम हामलायथियो, जाहाथे फैबाय थानाय बोसोराव बयबो मोजाङै जौगालांनो हायो आरो देहाफ्रा स्वास्थ लाखिनो हायो। दा भिडिअखौ मोजां मोनोब्ला शेयार खालामबानो जाबाय लोगोफोर। एसेनोसै, खुलुमबाय।